myself Minali Sorgeri, and I'm from I study in Bodoland Star Academy, and I'm in second year now. So the thing is about today, 5th June, is celebrated as World Environment Day. The बिदिना जि जोङो दिनै बानायदों बे माने मोनसेल' दिननि थाखायल' माने दिनै जि जोङो एक्ट खालामबाय लाइक फर एग्जाम्पल वी लाइक कलेक्टेड मेनि लाइक waste from the lands, you know, ओमफ्राय तितागुरि बाजाराव फैनानै जोङो साफ्रोमबो माने जायगायाव साफा खालामबाय. So बेथ' मोनसे जोंनि मोनसे एक्टल' जाबाय नालाय, but we must understand that this is not the only act that we should do. Like apart from that, जों गावनि day-to-day life-आव, for example, if you are using any kind of plastics, right, we have to use we have to know how to proper dispose it. For example, like if you are using it, you have to directly throw it in the dustbins. ओमफ्राय dustbins गारो. ओमफ्राय जों नुयो जोंबो जानो हागौ, जों student as a student, ओमफ्राय दा common people बेफोर बयबो मालाबा मा खालामो कि dustbinaवथ' दङो, but जों बेयाव गारा. जों ओरैनो जेबो नङा होननानै गारलाबायबाय थायो, but बिदि जानाङा. जोंनि बयनियाबो मोनसे awareness थानांगौ कि बे अर्डा जोंनि, ओमफ्राय बे अर्डानो जोंखौ लाइफ होदो. Then which has given us life, we shouldn't like destroy it. नङाबा बिसोर मालाबा जोंखौ destroy खालामगोन. For example, जोंना दा climate change जाबाय थादो, sorry. बियो climate change मा? For example, rain जादो जि बोथोराव जानाङा. ओमफ्राय क्रप्सआबो मोजाङै yield जायाखै माबेबा प्लेसआव. So बेफोर मानि थाखाय जादो? Because of us. जोङो बे मोनसे realization फैनांगौ कि बेफोर गासैनिबो जाहोना जोंनि. Right, जोङो जेरै some people, big people, बिसोरो जा आरामै जादो. Okay, जादो मानि थाखाय मोनदो? Because the nature provide खालामदो. जों जि जादो, जों जि गस्ला गानदों, जों the bag लादों, everything, the mobile phones also, मानिफ्राय? The nature, the metals, बेफोरनिफ्रायनो जों गावनि chips of like phone chips बेफोरखौ बानायदो. So नेचारा जोंखौ गासिबो होदो. So जों बे गासिबो जि होदों नेचारा बेखौ जोङो destroy खालामनो हाया. ओमफ्राय बेखौ जों बयबो मिथिनांगौ. सा जोंनि Bodoland Star Academy-आ दिनै बे प्रग्रामखौ खुंदों. ओमफ्राय we also made a program for like plantation. जों गावनि स्कुलाव plantation program खालामदों. ओमफ्राय दिनै बे मार्केटआव बेखौ क्लिन खालामदों. 5 जुन मुलुगनां आबहावा सान फालिथायखौ जोंनि Bodoland Star Academy क'क्राझारा जों जे मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय मोनसे टपिक कम्बेटिं प्लास्टिक पलिउसन, प्लास्टिकफोरनि सायाव प्लास्टिक पलिउसनखौ खमायनायनि थाखाय मोनसे टपिक हरनायाव जोङो तितागुरि बाजारावहाय जे प्लास्टिक दाखोर दालाफोरखौ खननायनि मोनसे हाबाफारि लादों. बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदोंदि प्लास्टिक पलिउसनखौ सुबुंफोरा खालामनायखौ खमायनांगौ, प्लास्टिक बाहायनायखौ खम खालामनांगौ आरो बेनि थाखाय गभर्नमेन्टआबो माखासे मोजां आयेनफोर बानायबा मोजां जायो. ओमफ्राय जों फरायसा समाजनिसिम बेखौनो खावलायनो सानदोंदि जोंथ' फरायसा सम स्टाडियाव नांथाबनानै थानांगौ जायो. बेनिखायनो जों जाहाथे जेसेबां हागौ एसेबां प्लास्टिकफोरखौ बाहायनाय बेफोरखौ गावबागावनो गोसो जानानैहाय हाबायाव नांथाबनांगौ आरो संरैखा खालामनायाव.